Good morning guys. Welcome back to my channel. My name is Bodo Basumatari. How are you all? All is good? Okay, thank you very much. So be fine. आंबो मोजाङैनो दं लोगोफोर. So today दिनै जाय आं नोंथांमोननि सिगाङाव मादार टां जोंनि बर' लेंगुवेज स्टेटआव आसामाव बर' रावा अफिसियेल लेंगुवेज महरै माने आसामनि लोगो राव महरै गनाय जाबाय बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै होनो सानदों। स' सिगाङावनो आङो सार आरो मेडाम आरो थुनलाइखौ मोजां मोनग्रा सिबिग्रा मानाव गिदिर सारमोननिसिम आंनि बुंनाया माबाफोर मोनसे गोरोन्थि आरो मिस्टेक बा रं जादोंब्ला निमाहा होगोन होननानै आं आसा खालामबाय। दिनै जाय मागो दमासिनि नैथि सान गासैनिसिमबो गाहाम हामलायनायखौ आं बावहरग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' बे भिडिअखौ स्किप खालामालासिनो दानालासिनो बिगिनिं टु एन्डिं जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय। आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा दिनैसो गोदानबा भिडिअखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो, लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो आरो हायोबा हागौमानि शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोफोरनो। अके लोगोफोर? स' आरो आगदाथिंजाय थानाय नटिफिकेसन बेलखौबो थुनानै होआखैबा थुनानै लादो, जाहाथे माने आं गोदान भिडिअ आपल'ड होयोबा नोंथाङा थाबैनो मोननो हायो। आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव दिनैसो गोदानबा स' भिडिअफोरखौ मोनबोसे दङ, स' फल' खालामहैनो हागोन लोगोफोर सिङाव थांनानै। आङो माने राजखान्थिनि मोन्थोरखौ लानानै स' भिडिअखौ लाबोनाय जाया लोगोफोर। बेखौ आङो सिगाङावनो बुंनाय जाखाबाय लोगोफोर। स' दानिया फैदो मेन आयदायाव। जोंनि जि बर' रावा अफिसियेल लेंगुवेज माने स्टेटआव आसामाव लोगो राव महरै स' गनाय जाबाय नङा होमबा लोगोफोर? स' आङो नंगौ लोगोफोर, आङो एक्सेप्टेड खालामो बा बाख्नायजाथाव बा गनायजाथाव। दायो आं बुंनो सानदों, न' डाउट आं बुंनाया माने जाथारनांगौ आं बेखौबो बुङाखै लोगोफोर। स' जोङो माने सिगांनिफ्रायनो माने जोङो फरायबोनो मोननाय थुनलाइ माने बिमानि राव फरा माने खन्साइ बिदां होननानै बुंदों। खन्साइ बिदां जोङो फरायनो मोनबोनाय। बेखौ माने दायो एसे माने सेन्स सोलायनानै माने मोनबाय बिदां दोनोब्ला मोजां जागौ नामा आं सानदों आरो। बेयो आंनि एनालाइसिस लोगोफोर, माने आंनि बिजिरनायाव बेफोरबायदिखौबो दिनैनि दिनाव स' बिजिरनांगौ होननानै आं सानो लोगोफोर। स' सोरबाया सानो ना साना आं मिथिया। मिथिबायना लोगोफोर? माने खन्साइनि मिनिङा एसे आलादा रोखोमनि आरो लोगोफोर, आरो मोनबायनि मिनिङा आलादा। आं फुल्लि होननानै बुङाखैलै लोगोफोर, एसेबाबो माने सेन्सआव माने जायो आरो लोगोफोर। स' बिदिनो आरो स' जेरैजाय जोङो इंलिश लेंगुवेजाव माने इंलिश सोदोबाव जोङो जागोनखौ जोङो अके होननानै बुङो नङा होमबा? स' दायो अबजेक्सन आरो किल होननानैबो बाहायो आरो लोगोफोर। स' माने अकेखौबो बा अबजेक्सन किलखौबो मोननैखौबो माने माने बाहायनो हायो, जाहाथे माने गोजामखौबो माने रिमुभ खालामालासिनो गोदानखौबो बाहायनो हायो आरो मोननैखौबो इउस खालामनो हायो। मिथिबायना लोगोफोर? स' माने गोजामावबो माखासे इम्परटेन्ट
नीति आदर्श होननाया थायो आरो बिनिखायनो गोजामखौबो जोथोन माने लानाया गाहाम आरो लोगोफोर मिथिबायना अके ऑब्जेक्शन किल थैंक्स फॉर वाचिंग बाय बी विथ यू एवरीथिंग खुलुमबाय लोगोफोर